बर' गौथुमफोरा दिनै मंगलबार 27 जुन 2023 इं खालि दिल्लीयाव मोनसे मेहेरगोनां खौरांगिरि मेल बानजायो। लोगोसे बिसायख'थि आयोग मावख'आव थांनानै बड'लेण्डनि सिङाव क'क्राझार आरो उदालगुरि बिमुंजों मोननै एमपि बियाब दाफुंनो लोगोसे संबिजिदा होनाय मोनथाय बायदियै बड'लेण्ड इसिंनि गासै एमएलए आरो एमपि मासिफोरखौ एसटि रिजार्भ खालामनांगौनि दाबिलाइ गथायनाय जायो। दिल्लीनि निर्वाचन सदनाव दाबिलाइ गथायनाय बुब्लियाव दंमोन फारियै बनसुनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी, अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि मावफुं आफादगिरि डक्टर दिननाथ बसुमतारी, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुमनि आगु मावफुं सोद्रोमा मनकुमार ब्रह्ममोना मख'नो गोनांदि मैया हादोरगिरिजों मेहेरगोनां सावरायनायाव बिसायख'थि आय'गआ थांनाय 20 जुन खालि फोसावनाय ड्राफ्ट डेलिमिटेशननि सायाव गोख्रों खुद्रिनाय होदोंमोन आरो फाइनेल डेलिमिटेशननि बेला हादोरगिरिनिफ्राय बिसायख'थि आय'गनो संबिजिदारि बिथा लानानै बड'लेण्डआव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै एमपि मासि लोगोसे गासै एमपि आरो एमएलए मासिफोरखौ एसटि रिजार्भेशन लाखिनो थाखाय बिथोन होनो खावलायनाय जादोंमोन।